खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गवालपारानि पायखानाव सोरखारि हा दखल खालामग्राफोरखौ इभिक्सन खालामनायनि उनाव बे खेबाव सुरुपथारनि उरियाम खादावबो इभिक्सन खालामनो थाखाय साखाफारा जादों जिल्ला खुंथाया। गासै 3,000 बिघा हाखौ इभिक्सन खालामगोन सोरखारा। बे इभिक्सन खालामनो नागिरनायखौ लानानै जायगानि सुबुंफोरा सोरखारखौ गोख्रों सोंखारिदों। आसामावनो जोनोम जानानै आसामावनो देरनानै जों बांलादेशि नामा होननानै सोंथि खालामदों। जुदि बांलादेशिफ्रा थारैनो दंमारोब्ला बिसोरखौ होखारनायाव मदद खालामगोन होननानैबो जायगानि सुबुंफ्रा गोख्रों रावजों बुंथियो। मिथिनो मोननाय बादिब्ला नगाव थिंग्रपुहि मैराबारिनिफ्राय फैनाय सुबुंफोरा हाग्रा बिफाननि हाखौ दखल खालामदों आरो बे दखल खालामनाय हायाव उरियाम खातनि बिद्यापुर, खेरबारि, मदपुर, पिटाखाताव सोलिगोन इभिक्सन। बेजों लोगोसेनो सनारिबिल, दुलनिपायार बायदि गामिफ्राव जिल्ला खुंथाया इभिक्सन खालामगोन। बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनि सायाव ज' सावरायलायनायनि सायाव दिपेन बर'नि बिबुंथि। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दासिमबो नाजाबाय थादों जेन सम आरो सुबिदा मोनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायफिनगोन। एबसुआ प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिजोंबो सावरायलायदों, जेराव सावरायनायनि गेजेरजों जों खौसे एबा जयै आवगायलांनो हायो नामा, नाथाय बे सावरायनाया गेजेराव थाबथानानै दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थिखौ लानानै जाहाथे बिदा फंबायनि गेजेराव दावराव बा नांज्लाय खमज्लाय जाया, बेखौ बर' रायजो राजा आरो बर' माहारिनि गोबां आफादफोरा खौसेयै आवगायलांनायखौ लुबैयो। हारिनि असुबिदा समाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा, बर' थुनलाइ आफाद, गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लानानै जयै सावरायलायदोंमोन आरो बेखायनो राजखान्थि बिथिङावबो बयबो खौसे जानो नांगौ होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों। गुवाहाटीनि बरबारिनि लामायाव जाब्रबथायजों सासे पुलिस जवाननि जिउ खहा। बरबारियाव जिएमसिनि मोनसे डास्टबिनाव पुलिस जवाननि बाइक गारिया सौग्रावनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। जिउ खहा जानाय पुलिस जवानखौ पानिखायथि पुलिस थानानि कौशिक मेथि होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा थांनाय 2022 मायथाइयावसो पुलिस जवानाव साख्रि मावदोंमोन आरो थांनाय 3 जुनावसो पानिखायथि पुलिस थानायाव ट्रेन्सफार जानानै फैदोंमोन, नाथाय दुखुनांथाव बिथाङा लामानि जाब्रबथायजों अबथिरायै जिउ खहा जायो। दुलाराय बर' हारिमु आफादनि मैया 34थि गायसनथाइ सान फालिनाय हाबाफारि जानानै थाङो। बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनाय आरो जौगानाय लाबोनो मुलुग दरबाराव सिनायथि होनायनि थांखिजों 1911 मायथाइनि 20 जुलाइआव बे दुलाराय बर' हारिमु आफादखौ गायसननाय जादोंमोन। गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बादिनो देग्लायनि बोसोरावबो बे दुलाराय हारिमु आफादनि गायसनथाइ सानखौ कक्राझार सोहोरनि बागानसालियाव थानाय गावनि मावख'आव मिरु दुलाराय बर' हारिमु आफाद आरो जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जथाय बानजायनायाव गाजा गोमजायै फालिनाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो हारिमु फोथाराव खामानि मावबोनाय गासै सा 9 फोरोंगिरिफोरनो दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय अस्ताद बिमुंजों मान बावदों। श्रीरामपुराव गोबां बिबांनि सिखावै लाबोनाय सिगुन काठफोरखौ हमदों आरो गंसे ट्राक गारिजों लोगोसे 2 सुबुंखौ खादों पुलिसा। बे सिखावै लाबोनाय ट्राक गारिया सिलचरनिफ्राय बेंगल फारसे थांबाय थानाय समावनो हमनो हायो। खाजानाय 2 सिखावखौ कृष्ण बाबु आरो गुबुन सासेखौ राजु भाई होननानै सिनायथिनो हादों। बे हमनो मोननाय सिगुननि काठफोरखौ खमैबो 10 लाख रांसोनि जागोन होननानै सन्देह खालामदों पुलिसा। बक'आव सारअन्थाइ गावजानानै 2 सुबुंनि जिउ खहा आरो 3 गोब्राबैनो जोखोम जादों। फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावजानानै नीलकमल दास आरो कमल बर' मुंनि 2 सुबुङा जिउ खहा जानायजों लोगोसे फोथाराव जयै खामानि मावबाय थानाय गबिन्द दास, ममता बसुमतारी आरो रिम्पि बर'आ गोब्राबैनो जोखोम जादों। जाथाय जानाय लोगो लोगोनो गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय जिएमसिएचआव थिसननाय जायो। बाक्सायाव साइबार क्राइमनि हेंथायै सिग्रोमनायाव मसलपुर पुलिसा 2 साइबार क्राइम एबा सिखावखौ खानो हादों। हमजानाय 2 सिखावखौ मानास ज्योति डेका आरो सासेखौ हिमांशु दास होननानै सिनायथिनो हादों। सासे सुबुंनि एकाउन्टनिफ्राय 56 लाख रां दिहुनदोंमोन बे 2 सिखावा। बे जाथायखौ लानानै दायो पुलिसा बे जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ संदानगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो सुलुंनिफ्राय मिथिनो हाबावनाय बादिब्ला बे साइबार क्राइमनि गेंआव मोनसे गेदेर दोलो दं, जेराव बे गेंनि नलबारिनि सासे गामि पन्चायतनि आफादगिरिनि फंबाय आरो गुबुन सासेखौ गागि बिजिबिनि दैदेनगिरि आंगो होननानै सन्देह खालामनाय जादों। दुमदुमानि हटेल रेस्टुरेन्ट हाबायाव पुलिस आबगारि बिफाना गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लानानै दुमदुमानि रङाजान, रुपाय, सामदां बायदि ओनसोलाव सिग्रोमनानै आयेन बेरेखा 15 कार्टुन जौ बिर बथल आरो 20 कार्टुन जौनि बथलखौ बोखांनो हायो, नाथाय बे सिग्रोमनाय हाबाफारियाव सासेबो हटेल बिगोमाफोरखौ हमनो मोननाय जायाखै।
डिब्रुगड़आव फख्रियाव दुगैनो थांनाय साथाम हौवा आरो हिन्जावनि जिउ खहा। डिब्रुगड़नि टेङाखादाव फख्रियाव दुगैनो थांनानै गोग्लैलांनानै सानै आइजो आरो सासे हौवा सुबुङा जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ गीता भुमिज, पल्लबी भुमिज आरो गुबुन सासेखौ आतित भुमिज होननानै सिनायथिनो हादों। जाथाय जानाय उनाव देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो नाथाय डक्टरा थैबाय होननानै फोसावो। बिटिआरनि बायजोनि गुन गोनां फरायसाफोरनो गिबि खेबनि थाखाय बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिसननि सिङाव बेसेन नाङै इउपिएससि एबा एपिएससि कचिं होनायनि सायख' आनजादा मैयानिफ्राय जागायबाय। सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरियाव थानाय एसपि बड' जौसिन गेजेरारि फरायसालि, बाथौफुरि बड' हायार सेकेन्डारि स्कुल बे मोननै मिरुआव बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिसननि सिङाव बेसेन नाङै इउपिएससि एपिएससि कचिं होनाय सायख' आनजादखौ खुंनाय जायो। सिमेन्ट सापरि सतीश बसुमतारी गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि सेन्टाराव गासै सा 100 फरायसाफोर आरो नैथि सेन्टार गुवाहाटीआव सा 134 फरायसाफोरा आनजादाव बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिकिडब्लिउएसि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सुक्रेश्वर गयारी, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी, सिमेन्ट दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि रिंखां बर' बिथांमोना बाहागो लादोंमोन। भियेटनामाव गिख्रंथाव नाव जाब्रबथाय। हालं बियाव दावबायारिफोर रोगानाय नावा जाब्रबथाय जानानै गासै सा 37 दावबायारिफोरनि जिउ खहा जायो। बेजों लोगोसेनो सा 5 दावबायारिफ्रा गोमानानै दङ। जिउ गोमानाय दावबायारिफोरनि गेजेराव 20 साया उन्दै गथ'साफोर आरो नावआव गासै सा 40 दावबायारिफोर दङमोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।